न' साहाया लोंदो ओइ बिफा खोनादोंना जोंहा थंगालिखौ थैला बोरायनि फिसाला दैब्रुआ गोसो थोयो होनोनो ओइ बिमा आंखौ एदावना दाला हालेवना फैहांदोसो आं बे सानजौफु समाव आबां जाबां बुंलाबायनो नाङा मिथिबाय नै बेखौ नुदोंथ' उल्थां फाल्थां दखना जिजासे होगोन आं रागा जोंब्ला सोर थैला बोरायनि फिसाज्ला बेलाय नंगौहाय नंगौ नै सानथुफियानो बुंथारफैबायबा नंगौ गुमै नंगौ बाजै सोमलियाबो आंनो खोन्थाफैखाबाय गायदे बुरियाबो जोबोद खुसिनो मालाय ओइ लोगोफोर खोनासं जाखरा दा औ खोनासंदो दे बुंलांबाय था जोंनि न'खराव आयाबो मिथिखायो आयै जौ एसेबो गैला नामा बिहामजो मोनसिगोन गिसि गोरान मा दोङो लाबोखादो गैयाहाय आफाफोर जायोब्ला देनां लोंदो बोरमाबो मानै फिसिना दोनखादों जागोन आयं जागोन जिंगा दासि जों दंना मा बोरमा आयं जोंना सैमाब्लाबो जायो मिथिबाय लोगोफोर थंगालियाबो राजि आंखौ लामाफोराव लोगो मोनोब्ला जोबोद लाजिगारसियो माखो जिंगासिदो नोंलाय जलंगा बोरायनि हायना मुलिया आंनि आखाइ मुथियावनो दङ ना दे लोगोफोर सिखारदो नङाब्ला न'आव ओंखामा गुसु जागोन न' थांखुआ हट आयो ओइ दैब्रु फंबाय माइ बानग्रा हलंगा बिनि मुङा जलंगा हायना मुलिया लंगा लंगा दे खादो दे ओइ लोगोफोर ओइ गोजाननिफ्राय बुं खोनायो हनै दाउ फालोआ जों फारसे बिरबोगासिनो ओइ हनै बिथिं नाहर बेनो मखा गल्डेन चार्ज थां नों जागोन दे र' बैथिं नङालै बैथिंसो र' नों मा बुंगोन नोंखौ जुदि बियो सोङोब्ला आंखौ मा सानो होननानै मा बुंगोन है जाम्बा नों बिखौ बुं नों आंनि जिउ सना होननानै मिथिबाय जागोन दे ओइ र' खोनासं बथलनै होनांगोन जागोन आदा जागोन मा बथलनै बथल बाखौनो होगोन आं फैबाय मोजां बुरखाय दे आदा जागोन दे रथलाय थंगालि बहा थाङामोन नै जों आलासि जानानै एंखोरबारिनिफ्राय फैदोंसो ए आलासि जानो ना माबा माबि माबा माबिया जोंनि खाफालाव गैयाहाय ओरैनालाय नोंहालाय मा माबा माबि सिनायबाय दं नामा रथ' बाय द वे थंगालि नोंलायनो दैब्रुखौ जोबोद मोजां मोनोनो माथो गसाय बिदिसो बेखौ आं मोजां मोननायाथ' गोजाननिनो बाथ्रा आं बेजों मालाबाबो रायलायखौनो फेराखै अ बिदिसो नों थंगालि आगै बेखौ थिगसे हो आरो लामायाव लोगो मोनब्ला नों बेखौ सों नोंखौ बियो मा सानो दे औ दे थां रथलाय नोंसोर बे जाम्बाखौ जेराव लोगो मोनो फानाबथिजों थिगसे हो फानाबथि मा फानाबथिब्रा सेन्देल ब्रा चप्पल दे थां थिगसे हो दे जागोन दे औ सेन्देल स औ फानाबाथि माने सेन्देल स आं बुंब्लानो जायो बेलाय माथो ओइ जाम्बा दैब्रु मा जाखो आगैमोन ओइ फेग्लाब थैनो रोङि नों बेखौ मा जायो आं बेखौ जिउ सना जायो सना जिउ नै दोहाय बेखौ हो नै नों बैथाला सना बुंनो फैदों नों आंखौ हा मालानथ' सना जाया आं नोंनि बबेखौ
मानिबा हाखु दाखुब्ला मायाबा सोलोंसोला बेयाव स' खालामनांसै आं थाम्फैयाबो लोखो सोखो दिगदार साला ओइ आबौ मा खालामदों बेयावलाय आबौ र' नै बाहाय र' लोमस्रावसिगोन नामाब्रा नोंलाय दैसाखौलाय आबौ मिया लानाया एसे बारा जादोंलै मैदेरासो लोमसावनो हायो सोरबा मानसिया लोमसावनो हायो माथो दिगदार होबाय थायोब्रा आबौ मिथिबाय आबौ मोनसे गिदिर केस फैदों नों हाया होनना बुंथारना हागोन होननानै बुंथार नों केस औ मा केसलै आबौ खैफोद जायोब्ला जेबो खैफोद जायालै आबौ फैसालै आबौ फैसा रोजा रोजा जिबा रोजा आयै फैसा औ रोजा रोजा फैसा आयै जि जाय जाथों आं हागोन मा केस बुंदोल' आबौ औ नै आबौ नोंनि खावसे आंनि खावसे गेजेराव थागोन बथल जरासे बेदरखौ मोनजागोन मावजि मासे औ जों नायनि मा केस हौवाथिंबो जाया हिनजावथिंबो जाया नों साला हौवा माहारिखौ नों धंख' खालामग्रा साला बदनाम खालामग्रा ओइ नोंसोर बेयाव मा खालामदों आरोलाय मा खालामनो जाखर दा दाख्लैनि बाथ्राखौनो सानबाय दंब्रा जाखर हा माथो थंगालिजों लोगो नांना होदावरि आरो गादावरि मोना दैब्रु आदाखौ सेन्देलजोंनो बाग्राय बाग्राय गुलि गुलि बुदोंनो ब्रा हाबाब बैथाले बिब्दिस' आं थानांगौमोन बिखौ थानायाव हमनानै बिखौ थिग दं आबौ जलंगाया दांदो हायना मुलिखौ थाबैनो दिहुनदो धैर्य हम आबौ धैर्य हम आबौ जिंगा दासि आबौ जिंगा दासि एसेबां असनमान खालामदों नोंसोरखौ आयै इसर फालिसे हायना मुलिजोंनो गाबहोलायगोन आं बिसोरखौ मिथिबाय आबौ खिबु खारफा होगोन आंखौ लांफै आदा आंखौ लांफै I love you Sona I love you बे रोखोम होनलायगोन आं मिथिबाय आबौ खिथेर लागोन आं खिथेर हाबानि थाखाय मोसौ हालिसेखौ फानबाय आं नो आबौ राङा लादो नो जिंगा दासि दैब्रु बिबान बाननोब्ला हलंगा जोंहा दोंखायो आबौ जलंगा आयं न' मानसि गैया नामा आयं सोर जाखो ए अखा हादोंसो माथो औ आगै आंसो सुब बैथाला नोंजों आंहा जेबो गोनांथि गैया नै थंगालि आगै बेहा जेबो दाय गैयाब्रा आंसो राव होदों औ गैयाथ' आरो मा गैया सोर बैथाला फैदों बेवहाय हा दानखागोन आं बिसोरखौ दिनै नोंबो बेजों लोगो जादों ना मानो खारफानांगौब्ला ना लांफै नै साला गोलैगोनसो नामाब्रा मानो गोबोदोब्रा मा जाखाफालाय जाखरा दा थंगालि बिमाया सेख्लांना दानथारसिगौमोन खारनासो गदों आं ए बिदिसो नोंहालाय मानो गोबाख्ल'नो गोनां जाखो दा बुंसैलै जाखर
रांखौबो जाना लाबाय दाना मा जागोन हा है थिग दं प्लेन मथे दिनै हरावनो खामानिया जानांगोन बाय हुक बाय क्रुक क्रुक मिथिबाय मा कुकुर कुरसि बिलाय जेरैखि जायालै ए आं हले थांलालै जा नुबायना आं थांनाय जाला मानो थांला नाङालै आदा हायना मुलियानो जागोन आंसो होनो खाबु मोनाखै बिमायानो जोबोद खारा न'न थिंगालै दैखर दङ बेयावनो थंगालिया थोरसि लथा सुबाय थायो नोंसोर बेयावनो खाबुला अके दिनै मोनाबिलिनि 6 बा 7 बाजियाव ओंखार खामानिया हले दिनै जाखाथारनांगोन नङाबा फ्लाब नांगोन जाखर बेखौ मिथिखा जागोन थिखांना फैथारगोन फैबाय हनै फैबाय हनै फै तु Ayo, sikau bidang ayo sikau. Ayo, sikau. Serang korosum sikau. Sikau. Bu bisa bu. रायजोफोर खोनासं आं इसिं गामब्राया बुंदों बाथ्राया मा जों बयबो मिथिखाबाय बिसोर साथामखौ जों पुलिसनो होला मानो होनोब्ला पुलिसनो होयोब्ला जोंनि हारिया बदनाम जागोन बेखायनो बे साथाम दायनिगिरिखौ 10,000 रां लानानै जुरिमाना लानाय जाथों नङा होमबा रायजोफोर मा 10,000 50,000 होनांगोन दानो होनांगोन आमायसो मानसि माहारियानो गोरोन्थि खालामखायो एफा बुरजा रां दानोलाय बोरै होनो हानो जोंलाय नोंखौ मा हाजिरा लाबोनाय हिनजावखौनो सोरबा बांग्रा साला हिनजाव सिखौ नोंखौ गथ' फंबाय जिराय रायजोफोर दिनैनि बिसार बायदियै बे साथाम दायनिगिरिखौ 10,000 राङै जुरिमाना लानाय जाथोंसै दा हौवासानि बिमाया माबाफोर खोथा बुंनो गोनां दङब्ला बुंनो हायो गावबुरा आदा रांखौ होनायनि उनाव बिहामजोखौ मोनलांगोन दा र नोंसोरनो गामिनि गिदिर गोलाव गोरों गोरा जानानै बे सासे उन्दै गथ' फरायफुबाय थानायखौ सिखाव खावनानै हाबा खालामनानै लानो नागिरनाया मोजां आखुनि जायाखिसै जोनोम हाबा आरो थैनाय बेफोर गासैबो इसोरनि आखायाव नोंसोर बेबायदि सोरखौबा जरजलमै गावनि खालामनो नाजानाया जोंनि समाजनि गिदिर बेरेखा इयुनाव नोंसोरो बिब्दि गोरोन्थि दा खालामसै जुदि खालामबावोब्ला समाजा बेखौ गोख्रों राहा लानाय जागोन आं इसिं गामब्राया बुंदों आं मानो बेबादि गोरोन्थि खालामफ्लांखो खाफालाव गैयै सिख्लाखौ आं मानो हास्थायामोन गासैबो जाथायनि जाहोना बे हायना मुलियानो बे हायना मुलियानो आंनि मान सन्मान थाखा फैसा गासैखौबो जाजोब्बाय बहा खारग'नो दिनै जेबो गैया आखाया मा दङ जेबो गैया आखाया मा दङ जेबो नङालै मा दङ गैया जेबो गैया होनदोंना मा दङ जेबो गैया देखाय आखाया मा दङ आखायाव जेबो गैया आखाया मा दं देखाय गैयालै जेबो खोमादों हा आखाया मा दं देखाय सना मा जाखो सना I love you सना आयै थांफानि मा गुन्दा गालांगोन नों गुन्दा आयै सना आयै I love you ओइ थैबायलै
जागासिनो साला आयै आयै मा जाखो नों आयै साइस गैया बाइस गैया हिनजाव नांगौ बिसोरनो हायना मुलि थगायना हरजाबायना आंनो आं सोरजों थानांगौ जाखो दालाय मा जाखो मिथिला मा जाखोब्रा बे दैब्रु गुन्दाया आइनाव माखौबा सारनानै गालांबाय ए सारना गालांदों माथो जाखो हाया फाग्लि जाबाय बिनि थाखाय माथो आंलाय खामानि मावनो सानदोंमोन माथो मोजाङै खामानि मावबाय माथो